Guys, खुलुमबाय कामसार बरासेन जानायनि सबखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे फिसा बानायनो नागिरदों बे जाबाय दंफां गायनो नागिरदों फांनैसो बे जाबाय पुष्पा दंफां बयबो सिनाय जानो हागौ मा होनो लाल चन्दन ना मा होनो बेखौ मैया बायना लाबोदों दिनै गायनोसै स' नोंथांमोनखौ देखायनोसै स' मा जायो थायोना थाया थैबाथाय गैला माने फांसेयावनो 100 लानाय जादों स' रायजोफोर नायबाय था आं एसे हाग्राबारि दं बेयाव गायनोसै फांनै लाबोदों स' आपडेट दिन्थिबाय थागोन जुदि थायोबा आरोना थैबाथाय गैला स' रायजोफोर नायबाय था नै रायजोफोर पुष्पा दंफाङा पुष्पा दंफांनि सामे सामे होननाय दंफाङा फिसा फिसासो गिदिर मोनासै 100 लादों बैयाव गोबोर लादों गोबोरखि गायनोसै मा जायो नै जोंना माइना उन्दुगाद्रिया दासो सिखारनानै ओंखाम जाबाय थादों थाब थाब जा स्कुल टाइम जाबाय रायजोफोर गायनो थांसै नै गय बारिया सप्तासे अखा हानायानो एकदम हाग्रायानो हाग्रा जालांबाय मोसौ हगारना होबा गय फुलिसो सिफायो बै इथिं गायगोन एसे गोजानाव माबा जिबौबो फैयोना बै खुन्थिया थिखांना दोनबाय गाबोन फुनोसै गाबोन लास्ट जोबगोन खोथिया फुनाया हाग्राफ्रा माबायदि जादों गांसोआबो गांसो जानो होबा मोसौफ्रा माबा माबिसो खालामबाय थायो गिदिंबाय थायो माबा गय फुलिसो सिफायबाय थायो रायजोफोर बैयावनो गायगोन आथिंजाय बै साइडआवथ' गय गायनाय दंखायो नै रायजोफोर माबोरै जागोन बैयावनो गायगोन बेखिनियावनो फुलिखौ बेयाव दोनना लादों दा जायगाखौ थिग खालामना लानोसै माबेखिनियाव गायनाय जायो स' बेखिनियावनो गायगोन जायखिजा ओमफ्राय दा गोबोरखिखौ मिक्सिं खालामबाय नै मिक्स खालामबाय दा गायनोसै रायजोफोर फाइनालि गायबाय बेयाव फांसे गायदो नै बे नर्मेल हेबना होदों जे औवा दालायजों ओमफ्राय बेयाव फांसे बेयाव फांसे गायदों एकदम फिसा फिसाथार फुलिया नै दंफांफोरा एसेबां दामि दंफां नङा इयो नर्मेल दंफांफोर बेफोरखौ एसे साफा खालामदों लासैनो थिंजाय औवा दं औवा बारि रायजोफोर बेनो गायबाय एसे दिन्थिबाय बिथांमोनखौ आरो लोगोसे नै बेबो मिकिरदिम गायदों मिकिरदिम दंफां बेबो बिराद लोरबां दंफाङा इदि सिदा जानांगौ ओमफ्राय बे जाबाय आमारि लकेल गोजा आमारि फिसा जाना दं बे 3 बोसोरसो जाबाय नै माखासे बिराद गोजौ जाबाय बेफोरबो बिराद मोजां आमारि दंफाङाबो फिसारिनि थाखाय मोजां दंफां ओंखारगोन बाटाम तक्ता ओंखारगोन नै बेयाव फांसे बिराद गोजौ जाबाय 3 बोसोरावनो थ' रानि थ' नै बेथिंजाय गायदों बारा गुवार जायगा गैया बेयाव हाग्राबारिया आरो फांब्रैसो हमगोनदां गायबा मानो होनबा 10-15 बिदि डिसटेन्स नांगौ